इलेक्ट्रिक मिडियानि प्रिन्ट मिडियानि जार्नालिस्ट नोंथांमोन जोंनिफ्राय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनिफ्राय जोङो गिबियावनो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दा खोथाखौथ' जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टआ खोन्थाखाबाय, अब्लाबो आङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै जेनाखि जोङो थांनाय 31 तारिख जुलाइ खालि जेनाखि मोनसे मेम'रेन्डामखौ जों गथायनो हादों, बिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानो। बे जाहैबाय जोंनि मेम'रेन्डाम होनायनि मेन थांखियानो जाहैबाय जेनाखि जोंनि थाखानाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक बेखौ आयेनखौहाय भंग खालामनानै दिनै आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा माने नन ट्राइबेलफोरनो हाखौहाय दा हानि एलटमेन्ट होगासिनो दं। बिनि एगेन्स्टआव जों मेम'रेन्डाम होदों। माने बिदि खामानि मावनाया बन्द जानांगौ, मानोना जोङो अलरेडि जोंनि हायावनो जोङो माइन'रिटि आरो दा बिसोरखौ जुदि हानि राइट्स होयोब्ला आरो जोङो रासिन माइन'रिटि जानानैहाय गाबोन बिसोर जोंखौ साग्लोबजोबनानै जोंखौ गादबना दोनदों। आरो नेक्स्टआव जाहैबाय थिग बेबायदिनो बिटिसि सरकारा इलिगेलि आसाम सरकार बिटिसि सरकारा इलिगेलि जेनाखि माखासे प्राइभेट कम्पानिनो बे ट्राइबेलफोरनि हाखौहाय माने माखासे इन्डास्ट्रिफोरनि थाखाय होनो नागिरदों। नै बेफोरखौबो कमप्लिटलि बन्द जानांगौ होननानैहाय जोङो मेम'रेन्डामखौ होनाय जादों। आरो लोगोसे जेनाखि जोंनि बर'लेण्ड नै बिनि सायावबो जोङो जइन्टलि माने जेनाखि जोंनि 1967निफ्राय जेनाखि जोङो आन्दलन खालामबोदोंमोन बड'लेण्डखौ लानानैहाय फैयै फैयै बर'लेण्ड, ओमफ्राय बिनि उनाव जोङो मोनब्रै सुक्ति खालामबाय, मोनथाम सुक्ति खालामबाय। खिन्थु मोनथाम सुक्ति खालामखांबाबो जों दिनैसिम जोंनि बड'फा उपेन्द्रमोननि जेनाखि सिमां आरो जोंनि जेनाखि अल बड' एक्सप्ल'रेटरि फर्सनि जेनाखि सिमां बे दिनैसिम जाफुङाखै। दा बेनिखायनो जोङो आरो गोदानैहाय जइन्टलि जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों आरो बिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिखाबाय। आरो जों आसा खालामो रायजो राजाफोरनि नोंथां मिडियाफोरनि सहायजोंहाय जोंनि जे आन्दलना गोख्रों जागोन। ओमफ्राय आरो लोगोसे दिनै नोंथांनि दारै जोङो मोनसे खोथाखौहाय खावलायनो सानदों। जोंनि आसामनि मानगोनां मुख्यमन्त्रि CM सारखौ, बिथाङा जिनाखि आउट अफ ट्राइबेल बेलेन्स ब्लक बियो जेनाखि इलिगेल इनक्ल'सारफोरखौ इलेक्सन खालामदों, बेखौ जोङो बरायदों, गनायो आरो बेखौ जोङो थेंक इउ बा हामबाय होनो। नाथाय बिथाङा दिनैसिम ट्राइबेल बेलेन्स ब्लक बिनिफ्राय इलिगेल इनक्ल'सारफोरखौ दिनैसिम बियो होनो अर्डार होआखै बा इलेक्सन खालामाखै। अथ'स अलरेडि अनारेबल गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय जोङो खननै अर्डार मोनखाबाय। अनारेबल गुवाहाटि हाइकर्टनि अर्डारानो दं, अब्लाबो बियो बिथाङा दिनैसिम ट्राइबेल बेलेन्स ब्लकनिफ्राय इलिगेल इनक्ल'सारफोरखौ इलेक्सन खालामाखै। बेनिखायनो जोङो गुरैयै खावलायो आरो डिमान्ड खालामो जेन इमिडियेट जेरैबायदि गुबुनावहाय इलेक्सन खालामगासिनो दं बे ब्लकखौबो एकदम फ्रि खालामनांगौ, इनक्ल'सारफोरनिफ्राय फ्रि खालामनांगौ। आंनि बुंनांगौआ एसेनो, हामबायसै। खुलुमबाय। आरो भिडिअ सिगाङाव जायखौ होदों बेखौबो नोंथांमोना मोजाङै खोनासंबाय, बुजिनो हाबाय। बिथाङा जाहैबाय UTO इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी सार। दा जोंनि फ्राय बर' दैदेनगिरिफ्रा हाखौ लानानैनो बिराद खामानि मावदों। हानि रैखानि थाखायनो बिथांमोनाबो दिल्लीयाव थांनानै ल' मिनिस्टारखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम होदों आरो जों हानि थाखायनो आन्दलन खालामदों, नङा होमबा? नाथाय नैबे मा गोदान भाषा जाखो? मानगोनां दिलीप सायखिया बिथाङा जायखौ दिपेन बर' सारा भट बिना होगुलायदोंमोन, बर'फोरनि भटआबो बिथांनाव गोलैदोंमोन, बेनो ट्रेन्डिंथार बे निउसआ। बेनि आं भिडिअ क्लिपसो होला। खोथाया बुंफैबाय मा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक थायोब्ला 6 शिड्युल प्रभिजना थानाय नङा। मोनसे जायगायावनो मोननै मोनथाम बोरै आयेन जानांगौ होनदों। मोनसेल' आयेन जागोन, हयथ' 6 शिड्युल प्रभिजना थागोन, नङाब्ला हयथ' ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ थागोन, मोननैबो थाया होनदों। लोगोसे आरो बिराद गिदिर खोथाबाव, बेथ' बे बिराद गिदिर आरो नैबेबो बिराद गिदिर जे बिथाङा बुंबावदों, दिलीप सायखिया बिथाङा जे आसामनि जायखुनजाया थागिबि सुबुंफ्रानो, बाव हारिखौ मेनसन खालामाखै दै, जायखुनजाया सुबुंफ्रानो
जायखिजाया जायगायावनो हा बायनो हागोन फाननो हागोन BTC आव फैनानैबाबो बायफैनो हागोन आरो BTC नाबो गुवाहाटियाव बायहैनो हागोन बे खोथाखौ बुंदों। बेयाव होनबा नों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि मा खोथा थाखो? ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ ट्राइबेलफोरनि अनगायै रावबो बायनो हाया फाननो हाया जुरिमाना दं होननाय लिरनाय दंमोन। बे खोथाया बहा थांखो? जेनेरेल एसेआवलसो जाजोबसै बियो। दिलीप सैखिया बिथांनि बेफोर रावा जोंनि थाखाय जोबोद सिन्था खालामनो गोनां। बिथांमोना सिं सिं बेखौनो बानायनो थांगासिनो दं। दिनै खुगाजों बुंफ्रुबाय आरो बिथांमोना BTC खौ कब्जा खालामनानै लायोब्ला 2025 आव BJP नो बहर होग्राफोरबो थानो हागौ, BJP नि जानानै बहर बिग्राफोरबो थानो हागौ। BJP देरफायोब्ला मा आयेन बानायबावो नायदो होमब्ला। जोंनि थाखाय ST फोरनि थाखाय एक्सट्रा खथा दंमोन बे थानाय नंला। ट्राइबेलफोरनि थाखाय खथाया थानाय नंला। होमबा जों गुबुननि जों मा रुजुनो कम्पिटिसनाव? जों खथा गोनाङावनो जों आरामसे थानानै सोलिबोगासिनो दङ। नाथाय दिनै दिलीप सैखिया बिथाङा मा राव बाहायखो? BJP नि स्टेटनि प्रेसिडेन्ट मोननायखौ गावखौ प्रेसिडेन्ट अफ इन्डिया नि बिबान मोनबाय बादि मोनदों नामा बेलाय दिलीप सैखियालाय? सोर बेलाय? बर'फोरनि सायाव मा बुंनायनि बेहा मा अधिकार दं? जों बर' माहारि ट्राइबेलफोरनि मोनथायखौ खोमानायनि बेहा मा अधिकार दं? बबेबा मोनसेखौ आन्दलन खालामागारा मोनफेरदों नामा बर'फ्रा रायजो राजाफोर? सोर दिलीप सैखिया बेलाय जोंनि मोनथायखौ जोंनि हा-हुखौ नस्थ' खालामना होनो नाजानाय? माबादि दिलीप सैखिया बे? बेफोरबादि सुबुंनो दुखुनांथाव बाथ्राया बेसो। बेफोरबादि सुबुंनो दिपेन बर' सारा बहर बिना हैदोंमोन हेलिकप्टार गाखोनानै। बे खोथा दुखुनांथाव बाथ्रा सार। दा बुंफिननांगौ, काउन्टार होनो हानांगौ। MP खाय थोर गिबाय नामा बेखौ? बेफोर खोथायावथ' फंनै फंथामसोबाबो बुंजायो। जाय हक दावराव देख्रेब नार्जारी सार, अमर सिंह ब्रह्म सार, नोंथांमोनाबो इमिडियेटलि बिनि सायाव खोथा होनांगौ। बे दिलीप सैखिया बुंनायनि सायाव बे जोबोद बिस गोनां, जों बर' माहारिनि थाखाय जोबोद बिस गोनां खोथा बियो। बेखौ रावबो बर' माहारिया जेखि पार्टियाव थायो सहायनाय नङा आरो सहायनाङाबो। मा हाखौ मालायनि ट्राइबेलफोरनि हाखौ मालानिफ्राय बेबादि आयेनावनो दंखायो। 6 शिड्युल प्रभिजन कनस्टिटिउसनाव लिरनाय दंखायो। मोना होननानै अना ट्राइबेलफ्रा बेखौ मा कम्पानि जायैखाय दुखु मोननानै बे आयेनखौ लागु खालामफैबाय नामा नोंथांमोना? BJP दिलीप सैखिया मोना बाराद्राय बा मान सनमान होननाङालै, नाम मख' बुंनांगौसो। 6 शिड्युल प्रभिजन जोंहा राइट्स दंखायो, प्रिभिलेजेस दङ। बेफोरखौ मा दबथायनो नारखो? मा खोमोरनानै होनो नारखो जोंनि थाखाय? मानि थाखाय? आरो फारसेथिं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ जोंहा, बेखौ मा हिसाबै खोमोरनो नारखो? मोननैनि गेजेराव मोनसेयाथ' गोमागोन। आरो साफ्रोमबो इउटुबार ससियेल मिडिया क्रिएटर बिथांमोननिसिम आखाइ खबजबनानै आंनो आर'ज, बे जा निउस होदों दिलीप सैखिया बिथाङा जा बाइट होदों बेनि एगेन्स्टआव जा जाय लागायना होजोब। आरो बर' दैदेनगिरिफोरखौबो आं आर'ज गाबहरबाय, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो बेनि एगेन्स्टआव खोथा बुङोब्ला जोबोद मोजां जागौ। मा सानो रायजो राजाफोर? जरुर कमेन्ट्स हर। बिराद सिरियास भिडिअआ, जरुर कमेन्ट्स लिरनानै हर। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।